खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायग्रोनानै लाबाय। बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव जों सासे मेलेमजिबिखौ जों लिंनानै लाबोदों आरो बिथां मेलेमजिबिखौ आं नोंथांमोननि सेराव गिबियावनो सिनायथि होनो नागिरग्रोदों आरो बिथाङानो जाहैबाय मानगोनां मिस्टार जादब बर'। बिथाङा दासान्दि पुथिमारि कलेज कामरुप रुरेलाव हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि सासे गेस्ट लेक्सारार बिथाङा आरो बिथांखौ जों गिबियावनो बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव गोसो गोरबोजों जों बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि बयबो नायगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। बिटिसिनि बा बर'नि राजखान्थि आगिरि बिथांमोननिसिम नोंथाङा माबाफोर मेसेज माबाफोर एडभाइस सुबुरुन होनो नागिरगोन नामा? डेफिनेटलि बर'नि राजखान्थि हान्जानि एबा राजखान्थि दोलोनि जायफोर बिथांमोन दङ बिथांमोना मोजां राजखान्थि खालामनांगौ। फार्स्टआवनो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि थाखाय खामानि मावनांगौ। नट अनलि जाथिनिल' नङा, नट अनलि निजिनि लकेलिटिनिल' नङा, अल अभार बिटिआरआनो जा अल अभार आसामानो जा बिथांमोना मोनसे मोजां साननाय लाबोनो हानांगौ, सोलायनाय लाबोनो हानांगौ एज ए बड' कमिउनिटि। आं बेखौनो बुंनो नागिरो दिनै बर'आ बिपिएफआवल' राजनैतिक नेता दङ बा बांद्रायहै बा इउपिपिएलआवल' दङ, किन्तु जायफोर नेसनेलाइज जिफोर दोलो दङ बिजेपि फर एग्जाम्पल बा कंग्रेस बेफोरबायदियाव बर'नि जिथुनिखि सोद्रोमा बेफोरो निल होनना बुंबाबो गोरोन्थि जाया। आसि बिजौआव साननो हानाय आरो जायफोर दङ आसि बिजौआव साननो हानाय बिथांमोना सेन्ट्रेल लेभेलनि कुनु बाब मोना। मानि थाखाय मोना? मानि थाखाय मोना जोङो? जोंनि साननाय हनायखौ गुवार खालामनो निस्सय जों रोङाखै नामा आंहा मोनसे कुवेसनाव फैयो। जाय सासे सानै दङ बेबो मोनसे एरियायावनो थानो लागा जायो, बिथांखौ माने गोसारनो होआ। थ' बेनि थाखाय जोङो मोनसे ओरैबायदि सिटुएसन लाबोनांगौ, जोंनि साननाय हनाया ओरैबायदि जानांगौ जे जोङो मोनसे जायगायावल' बिटिआरआवल' जों राजनिति खालामना मा जानो, बिटिआरनि अनगा गुबुनाव जेरावनोखि सेन्ट्रेल पलिटिक्स सोलियो, सेन्ट्रेलनि जिथुनिखि दोलोफोर दङ बेफोरजों एडजास्ट जानानै जों माबा मोनसे आदाय खालामना लाबोनो हागोन नामा बेखौ जों साननांगौ। आरो बेनि उनाव जेब्लानोखि उथ्रिसार जायो अब्ला जोङो साक्सेसफुल जानाय उनाव निजिनि हारिनि डेभेलपमेन्टनि खोथाखौ साननानै हारिनि डेभेलपमेन्टनि खोथा जों मावनो हानांगौ। नाथाय जोंनि बेलायाव जों दा बेबायदि असुबिदायाव गोलैदों जे जोङो सेन्ट्रेल लेभेलनि जुदि बिजेपिनियानो जा कंग्रेसनियानो जा बर' इन्टेलेक्सुयेल बा लिडार पलिटिकेल लिडार जुदि नागिरना थाङोबा जों बेखौ मोननो हाया। बिनि थाखाय जोंनि डेभेलपमेन्टफोरा खोब स्ल'लिसो जानो हायो। दा जोंनि गेजेराव नंगौ जितु रिजनेल पार्टि इउपिपिएल बा बिपिएफ दिनै 17 बोसोर आगोल खुंबोबाय होननानै नोंथाङा मिथिगौ आरो लोगोसे बिजेपिजोंबो बिथांमोना लोगो जानानै खुंबोगासिनो दङ। नाथाय बर' माहारिनि जाफोर गांनाय उखैनाय बेफोरथ' बयबो सुफुंजायाखै। थ' सुफुंजानो गोनांबा जों मा खालामनांगोन? सेन्ट्रेलखौ जों प्रेसार होनो हानांगोन, बेनि उनाव स्टेट गभर्नमेन्टआव प्रेसारा फैगोन, अब्लासो जोंनि जिखिनि दाबि जिखिनि जोंनि लुबैनाय बेफोरखौ जों जाफुंसार जानो हागोन होननानै जों मिजिंथियो। बेखायनो आं बे खावलायनाय गासै बर' माहारिनिसिम बयबो ओंखारबोनांगौ, मोजां पलिटिक्स खालामनांगौ, मोजां साननांगौ, आं बेखौनो सोलायनाय लुबैदों। सोलायनाय माने आंनि गोसोआ बेखौसो बुंनो नागिरो। अब्ला बड'लेण्ड खौरांनि जायफोर नायगिरि बिथांमोना नायबाय दङ आरो लोगोसे जायफोर बर'नि पलिटिकेल्स पार्टि बिथांमोना जोंनि नैबे टक श'खौ नायबाय दङ बिथांमोना दानि बावैसो बर' बिथाङा जितु बुंलांनाय खोथाया निस्सय नोंथांमोननि सेराव बे मोनहैगोन होननानै जोङो आसा खालामो। आरो जोबथारनायाव जोङो बर' बिथांनिफ्रायबो जों मोनसे एडभाइसखौ लुबैगोन। बे एडभाइसआ जाबाय जोंनि बिटिसि बाखियाव बिटिएडि ओनसोलाव थानाय बा आसामाव थानाय गासै बर' फिसाफोरनि थाखाय बर'नि थै गोनां सुबुंफोरनि थाखाय नोंथाङा मा मेसेज होना गालांगोन बा माबाफोर सुबुरुन दङ नामा? दङ। थारैनो नोंथांनि सोंथिया जोबोद मोजां सोंथि। बर'नि थै गोनां जाफोर सुबुं दङ बिथांमोना फार्स्ट अफ अल जोंनि हारिखौ दावगालांनायनि थाखाय खामानि मावनांगोन। जोङो जोंनि बर' जिथु लेंगुवेज, बर' जिथु मिडियाम बेखौ जोङो गोजौआव लांनो थाखाय नाजानांगोन। अरायबो पलिटिक्स खालामबाबो जोङो बेखौ बावगारलांनाङा। जोंनि निजिनि बिमा राव, निजिनि बिमानि जिथुनिखि राव बेखौ बावगारलांनाङा मालाबाबो। जेरावनो थायाथों मानो, जेराव थानानै राजखान्थि खालामाथों मानो, निजिनि आथिं फारनैया जेराव गादोंमोन
बेखौ मालाबा बावगारनो नाङा बेखौनो आं मोनसे मेसेज होनो नागिरदों बिथांमोना जाहाथे इयुनाव जा राजनैतिक दलावनो बा राजनिक हानजायावनो थायाथों मानो मोनसे मोजां साननाय लाबोनानै बिथांमोना मोजां राजनिति खालामदों आरो जाहाथे नन भायलेन्सखौ हदाय गोसोआव लाखियो दाङाबाजि जानाङा बुलाय सुलाय जानाङा थैनि माने पलिटिक्स खालामनाङा मोनसे मोजां थासारि जाहाथे पलिटिक्सआव लाबोनानै जों बर' सुबुंफोरखौ बा ट्राइबेल सुबुंफोरखौ मोजां मोनसे एनभायरनमेन्ट होनो हागो बेखौ आं बिथांमोनखौ खावलायहरो जाबाय बिटिआर इम्पेक्टनि सायाव नोंथांनि खेंफोरथि बा बिबुंथिया मा जागोन बिटिआर इम्पेक्ट होनना बुङोब्ला बावैसो आगोलाव 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव जालांनाय जा ट्रिपार्टि टकनि उनाव जा एकर्ड जों बयबो मिथिगौ बेखौ बुंनो लागा जेबो गैलिया बे बिटिआर एकर्डनि जिथु इम्पेक्ट बे इम्पेक्टआ थारैनो बर' हारिनि लोगोसे जाफोर नन बड'फोरबो दङ बयनियावबो गोहोमा मोजाङैनो गोग्लैगोन मानो होनोब्ला जे बिटिआर एकर्डआ एनडिएफबिनि मोनब्रै ग्रुपजों जादों आं हानजाफोरखौ बुंलिया समनि आंखाल लोगोसे एबसु प्रमद बर'नि दैदेननायाव नन भायलेन्स मुभमेन्टजों जा बड'लेण्ड मुभमेन्ट सोलिगासिनो दंमोन बे सोलिनाया दा थाथ'बाय मानो होनब्ला बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोना जोबोद जि मोजां दाबि लाबोनो हादों बै दाबिफोरा थारैनो बयनिबो सायाव मोजां गोहोम खोलैगोन होननानै आं मिजिंथिनो हादों नोंथां बुंनाया थारैनो बेयो थार खोथा जे बिटिआर एकर्डखौ लानानै गोबाङानो आसाबादि जोंनि बिटिसिआव रायजो जानाय गासैबो सुबुंफोरा बर' माहारिफोरा बिटिआर एकर्डखौ लानानै गोबाङानो मिजिं खालामदों नाथाय गोबाङा खायसे बेनिनो खायसे साम सेक्सन्स अफ द बड'स पिपोल बिसोरो हयथ' जानो हागौ बेखौ गनायाखैबो जानो हागौ जोङो नैथियाव नोंथांबा मोनथिनो नागिरगोन जे 2003 मायथाइयाव जोंना बिटिसि एकर्ड जालांदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बै बिटिसि एकर्डनि थ्रुयै जोंना 17 इयार्स माने बे बारलांबाय बेनि उनावहाय 2020 मायथाइयाव जिथु 27 जानुवारि खालाराव मोनसे गोदान एकर्ड बेयो एबसुनि नाजानायाव लोगोसे बेबायदिनो एनडिपिनि नाजानायाव गोदान बिटिआरनि एकर्डजों जे माबाफोर सोलायनाय फैगोन नामा होनना नोंथाङा सानो नामा सोलायनाया डेफिनेटलि सोलायखागोन मानो होनब्ला बिटिसिआव जाखिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों एकर्ड जानानै मोनबोनो हादोंमोन बेनिख्रुइ बांसिन बिटिआर एकर्डआव लिरखानाय रोखा रोखायै दंखायो बेखौ आं बांद्राय मख'ला मानो होनबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि खोथा दङ बेवहाय मेडिकेल कलेजनि खोथा दङ बेयाव एनआइटिनि खोथा दङ बायदिसिना बेयाव लिरनाय दंखायो हारिमुनिबो दंखायो आरो लोगोसे जोंनि नन बड' जेनेबा सिलाराय बिर सिलाराय बिथांनि मुङैबो मोनसे स्किम बेयाव रोखायै होखानाय दंखायो गतिके आं सानो जे बिटिसिनि सायाव एसे ब्रड मोनसे आपग्रेडेड मोनसे माने मडिफाइड पार्सन लाबोनाय जादों आरो बे पार्सना बर' हारिनिल' नङा बिटिआरआव थानाय गासै सुबुंनि थाखायनो मोनसे मोजां खौरां लाबोगासिनो दङ दा नोंथाङा बुंबाय निसय बेवहाय सोलायनाया फैगोन होननानै बुंबाय दा सोलायनाया फैनो गोनां जायोब्ला जायफोर बिटिआर सागानगिरि बिथांमोना जेब्ला सरकाराव फैगोन थामहिनबा 2020 मायथाइनि जानो गोनां जिथु बिटिसि इलेक्शन बै बिटिसि इलेक्शनाव जाय सागानगिरि बिथांमोना देरहानानै सरकार सालायोब्लासो बे सोलायनायखौ लाबोनो हागोन बा इमप्लिमेन्टेशनखौ खालामनो हागोन दा नोंथाङा मा सानो जे बिथांमोना रियेलि देग्लायनि बिटिसि इलेक्शनाव बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन ना हाया नोंथाङा नैबे समाव मा खेंफोरथि होनो नागिरगोन थारैनो नोंथाङा जा सोंलु सोंदों बे सोंलुआ जोबोद मोजां सोंलु मानो होनबा बे बिटिआर एकर्ड 100% जुदि फुलफिल इमप्लिमेन्ट जानांगौब्ला थारैनो जायफोर सागानगिरि बे सागानगिरिजोंसो सालायजानो मोननांगोन मानो होनब्ला सागानगिरिफोरा जाखिनि इस्यु लानानै मोनसे सागान बा एकर्ड खालामदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों बे एकर्डआ थारैनो 100% फुलफिलमेन्ट जाथारनांगोन
बेयाव गोबां क्लज दङ बेखायनो आं बुंनो सानो जे सागानगिरिजों सालायजानो हाब्लासो बिटिआर एकर्डआ 100% फुलफिलमेन्ट जागोन आरो नोंथाङा मोनसे कुइसन सोंबावदों जे हागोन ना हाया सागानगिरि बिथांमोना सालायनो थाखाय बे मोनसे गेदेर माने सोंथि गेदेर सोंथि बेनि एन्सारा थाहैगोन आसलते बिटिआरआव जायफोर थागिबि जायफोर थाग्रा इनहेबिटेन्ट बिटिआरनि जायफोर बाखिन्दा होनना बुङो बर' आसामिस गार' बड' अर नन बड' बेखौ जोङो फाराग लाबोनाङा गासै सुबुं अनजिमाया थारैनो आसलते सोरखौ मोजां मोनो बेनि सायाव बे सोनारगोन मानो फार्स्ट अफ अल बिथांमोना बुजिना मोननांगोन जे बिटिआर एकर्डआ मा बिटिआर एकर्डखौ मानो खालामदों आरो बिटिआर एकर्डखौ फुलफिल इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो बिथांमोननि गोसो गोरबोनि साननाय हनाया सुफुंजागोन ना जाया आरो सुफुंनांगौब्ला सोरनो बिटिसिनि बा बिटिआरनि जिथुनिखि प्रखाखन बा हाखन बेखौ होनाया गाहाम जागोन बेखौ बिथांमोना साननांगोन बा थिरांथा लानांगोन अब्लासो बिटिआरआव सोलायनाय फैगोन आरो लोगोसे मोनसे मोजां फिथाइ जोङो मिजिंथिनो हागोन दा बेखिनियावनो जोङो नोंथांखौ मोनसे जों सोंथि खालामनो नागिरदों जे जों मोनथिबाय जे 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्डआ जानानै थांबाय आरो बे 17 इयार्स बे बारलांबाय दा बिटिआर जिथु एकर्डआ बे गोदान मोनसे एकर्ड जों जुदि इन शर्ट जुदि जोङो बुंनो नागिरोब्ला बिटिसि जिथु एकर्डआ गोजाम गस्ला बिटिआर एकर्डआ गोदान गस्ला दा सोंथिया जाहैबाय जे जोंनि बिटिसिआव थानाय जेसेबां बाखिन्दा माने गासैबो माने इनहेबिटेन्ट्स बर' आसामिस गार' जियानो जा बड' नन बड' गासै बिथांमोना गोजाम गस्लाखौनो गानफिननो लुबैदों ना बले गोदान माने गस्लाखौ गाननो बिथांमोना लुबैदों होनना नोंथाङा मा एजाम्पसन बा इयुन बिबुंथि होनो नागिरगोन थारैनो बे कुइसननि एन्सारा जोबोद गोब्राब नाथाय आङो नाजागोन बेखौ एन्सार होनो थाखाय गोजाम गस्ला आरो गोदान गस्ला नोंथाङा होननो सानदों 2003 जोङो गोदान गस्लाखौ गाननाबो मोजां मोनो बेथ' नंगौ नाथाय बेखौ साननो रोंनांगोन जोङो 2003 बे बिटिसि एकर्ड आरो 2020 नि मोनसे जा एकर्ड बेयाव जाखिनि लाबोनो हादों 2003 आव जाखिनि गैयामोन बेखिनिया 2020 आव हाबबाय गतिके थारैनो बिटिसि एकर्डनिसाय मोनसे मोजां फिथाइया बेयाव थायगोन आरो बेखायनो जों बयबो सानो जे बिटिआर एकर्डखौ बयबो बजबना लानायनि मोनसे ओंथि दङ बे बिथिङावनो जोङो मोनसे खोथाखौ दाजाबदेरनानै नोंथांनियाव जों सोंथि खालामनो नागिरदों जे जोंना बर'फोरनि थाखाय दासिम हिस्ट्रि मथे जोंनिया मोनथाम एकर्ड जानानै थांबाय नै गोदानसिना जाबाय बिटिआर बेनि आगोलनिया जाबाय बिटिसि नाथाय बेनि बयनिख्रुइ पुरानासिन एकर्डआ जाहैबाय जोंनिया बिएसि एकर्ड जाय एकर्डआ 1993 मायथाइयाव जादोंमोन बेनि माबाफोर नोंथाङा रेफारेन्स होनो नागिरदों नामा थारैनो नंगौ बिएसि एकर्ड दा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बेनि उनाव फैदों 2003 आव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनि उनाव थामथियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गतिके बे फारागखौ जों जुदि नायोब्ला जे बिएसि आव जों जास्ट एसेल' मोननो हादोंमोन सा सुबिदाफोरखौ आरो बेनि उनाव जा बिटिसि जाबाय बिएसि निसाय एसे बांसिन जों मोनबोनो हादों आरो बिटिआरआव जोङो बिटिसिआव जाखिनि मोनदोंमोन बेनिसाय एसे बांद्राय जों मोननो हादों बेखौ जों सुबुङा बिटिआरनि बयबो बाखिन्दाया बुजिना लानो हानांगोन आरो अब्लासो जोङो बेखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन बा मोजाङै जोङो बेखौ सापर्ट होलांनो हागोन बेनि उनावहाय बर' नोंथां जों नोंथांनियाव मोनसे खोथाखौ जोङो मोनथिबावनो नागिरदों बेयो जाबाय बिटिसिआव दा बर्थमान जोङो नुनो मोनदों मोनथाम रोखोमनि गाहाय राजखान्थियारि हान्जाखौ जों नुनो मोननाय जादों मोनसेया जाहैबाय इउपिपिएल बिपिएफ जिएसपि आरो लोगोसे ओजोंहाय दङ एजिपि दङ आरो बिजेपि दङ दा आङो एज ए हल नोंथांनियाव सोंनो नागिरदों जे बिटिसिआव जोंना मा बर' आरो अबर' बेनि आगोलनिफ्रायनो जोंनिया राजखान्थि सोलिगासिनो दङ दा बे बर' आरो अबर' राजखान्थिनि नोजोर बिथिंनि सायाव नोंथाङा मा बिबुंथि होनो नागिरगोन बे कुइसननि एन्सारखौ होनाय सिगां आं मोनसे खोथा रोखा खालामनो नागिरदों जे आङो नन पलिटिकेलाइज एबा अराजनैतिक सासे सोद्रोमा हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरो जे नंगौ थारैनो जे बिटिआरनि जा इलेक्सन फैनो गोनां बे इलेक्सनाव मोनथाम हान्जा नोंथाङा मख'नाय बादिहै बिपिएफ दङ
इनिफ्राय दङ UPPL UPPL दङ आरो गण सुरक्षा पार्टी दङ बे मोनथाम पार्टिया बिथांमोननि देरहासार जानायनि थाखाय बिथांमोना भट बिखागोन बेथ' स्वाभाबिक खोथाखा नाथाय जों बयबो बेखौनो मख'नांगोन दि हबे मोनसे हानजाया जोंनो साननाय हनाय आरो लुबैनाय एबा गांनाय उखैनाय सुफुंनो हागोन बे हानजानोसो जोङो भटखौ होनानै देरहा होनांगौ आरो जोंनि लुबैनाय साननाय हनायफोरखौ जाफुंसार होनायाव मदद खालामलांनांगौ दा बे बिथिङावनो मा जाहैबाय जोङो बावैसो रिसेन्टलि बा दा जिथु इलेक्शन केम्पेइन सोलिगासिनो दङ बे इलेक्शन केम्पेइनाव बुंनाय खोनायो जे BPF राजखान्थि हानजानि बिथां दैदेनगिरिफोरा बुङो जे देग्लाय ब्रैथि खेबनि थाखाय BPF राजखान्थि हानजाया एबार BTR खौ सालायफिनगोन ओजोंहा UPPL राजखान्थि हानजायाबो ओरैबायदिहाय बुंबाय जे नङा एबार रायजो राजाया सोलायनायखौ लुबैदों बेखायनो UPPL देग्लाय BTR खौ सालायगोन आरो ओजोंहाय गुबुन मोनसे अबर' पार्टी जायखौ जोङो GSP होननानै बुंदों बे GSP नि बिथां दैदेनगिरि नब कुमार सरनिया बिथाङाबो बुंदों जे मा BTC खौ बिथांमोना दखल खालामगोन दाब्ला मोनथामबो दखलथ' खालामनो हाया माब्लाबो मोनसेल' मासियाव साथाम दैदेनगिरियाथ' राजा जानो हाया अब्ला बे बिथिङाव नोंथाङा बबे मोनसे पार्टीखौ देरहागोन बादिखौ नुहुरो नोंथाङा बेयावथ' मोनसे खोथा दङ इलेक्शन जायफोरा केम्पेइन खालामो एबा जायफोर दोलो बेफोर दोलोनि एबा हानजानि सुबुंफोरा गाव गावनि हानजानि जिथु देरहासार जानाय एबा उथ्रिसार जानायखौ बयबो हास्थायो मानो होनबा जोंहाथ' लुबैनाया जोबनो गैया बयबो आखाबादि गतिके बेयाव BPF आबो देरहासार जागोन होनना बुंदों 40टायाव 40टायानो मोननो हागौ होनना बुंदों बा सोरबा गण सुरक्षानि सुबुंफोराबो बुंदों जे जोंसो एबार सालायगोन 40टा मोनस्लाबाबो 40टानि एसे खम मोनाब्लाबो जोङो मेजरिटी मोननानै जोङो सालायनो हागोन नाथाय बेराफारसेथिं UPPL आबो बुंदों जे जों बयनिसायबो बांसिन रिजाल्ट लानानै जों उथ्रिसार जानो हागोन आरो जोङो BTR खौ सामलायनो हागोन दा बे बिथिंजों नायनो थाङोब्ला दा आथिखालनि समाव आं एसे नुनो मोनदों जे ससियेल मिडियानि थ्रुयै जितु कभिड सिटुएशन कभिड प्रट'कलखौ मानिनो लागा जादों बिथांमोना बयबो हानजायानो बा बयबो दोलोआनो कभिड प्रट'कलखौ मानिनानै फिसाहै मोनसे केम्पेइनसो बिथांमोना खालामलांनो हादों नाथाय आं जोबथाखौ बेखौ बुंनो नागिराखै जे सोर देरहागोन नाथाय जों मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां बयबो राजनैतिक हानजाफोरा जे जों इस्यु बेस मोनसे पलिटिक्स खालामनाया मोजां मानो होनबा जातिनि सेन्टिमेन्ट दङ बयबो जातियानो आरो लोगोसे बेयाव नट अनलि बड' बेयाव नन बड' गार' नोंथाङा एसे आगोलाव बुंनाय बायदिहै राभा डिफरेन्ट कमिउनिटिनि मानसिफोरा दङ बेखायनो आं बुंनो सानो जे जायफोर बर'नि अनगाबो गुबुन सुबुंनि गांनाय उखैनायखौ जाफुंसार होनो हागोन माजों जाफुंसार होनो हागोन एस पार BTR एकर्ड क्लजनि थ्रुयै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जा सुक्ति खालामनानै बिथांमोना लाबोबाय बेनि थ्रुयै जाबायदि इमप्लिमेन्टेसन खालामनानै बयनिबो गोसोनि साननाय हनायखौ सुफुंनो हागोन बेसोर जुदि बेखौ जुदि इस्यु खालामना लानानै बिथांमोना आवगायलांनो हायोबा रायजोनि हार्टआव जुदि हाबनो हायोबा आरो खामानिखौ बयबो जुदि मोजाङै जाफुंसार होनो हायोबा डेफिनेटलि जाय बे इस्युखौ लागोन आं सानो बेनो देरहानो हागोन नाथाय आं बेखौ बुंनो थाङाखै जे सोरबा BPF आनो देरहाथारगोन सोरबा गण सुरक्षायानो एबा UPPL आनो देरहाथारगोन मानो होनबा दिनैनि जिथु प्रेक्षापट बे दिनैनि प्रेक्षापटआव जों बेखौ बुंनो हाया जे सोरबा सासेयानो जि देरहाथारगोन नाथाय आं बिथांमोननिखौ आं खावलायनो नागिरो जे इस्यु बेस मोनसे पलिटिक्स खालामनाया गाहाम जुदि बिथांमोना इस्यु बेस लायाखै इस्यु बेस लानाया बेटार दा नोंथाङा जे बुंबाय जेन'ब्ला जोंनि बर'नि रावखौ गोजौ फारसे लांनो नांगौ ससियेल मिडियाफोराव जों नुनो मोन्दों WhatsAppआव जोङो खायसे मेसेज लिरनाय नुनो मोन्दों खायसे सुबुंफोरा दानिया जों मानिनो नांगोन खायसे सुबुंफोरा WhatsApp बा ससियेल मिडिया जेरै फेसबुकफोराव जोङो बर' सोदोब माने देबनागिरि हांखोजों जों लिरनायखौ नुनो मोन्दों बे जोबोद मोनसे मोजां बाख्नायथाव मोनसे खामानि बियो नाथाय जोंनि गेजेरावनो खायसे ओरैबायदिबो सुबुं दङ जाय बर' जिथु देबनागिरि हांखोजों लिरालासिनो बै जाय जिथु इंराजियाव जिथु बाहायनाय हांखो
बे हांखोखौ बाहायनाय जों नुनो मोनो बे खोथाया जोंनि थाखाय साननो गोनां जाना फैदों नोंथाङा जे बुंबाय जोंनि बर' रावखौ जों आपग्रेड जों गोजौआव दावखो होनांगौ बेनि ओंथिया जोङो बर' रावखौ बाहायनोबो सोलोंनो नांगौ नोंथाङा बेवहाय एखे मत ने थारैनो जोङो नाजानांगो नोंथाङा बावैसो आगोलाव बुंलांनाय बायदि जे बर' हांखो देबनागरि स्क्रिप्टखौनो जों बाहायनांगौ मानो होनबा जोंहा बड' साहित्य सभा दङ बड' साहित्य सभा माहारियारि मोनसे आफाद बेखायनो बर'आ जोंहा दिनै स्क्रिप्ट गैया नामा हांखो गैया नामा हांखो दङ बयजोंबो गनाय जायो गतिके सम आरो खाबु लानानै बिथांमोना एकदम टाइम सर्ट थारबा बेलेग बाथ्रा आं हादोर आंनियाव गैथ'वा मबाइलाव सफ्टवेयर डाउनलड खालामनाय अब्ला बेलेग खोथा किन्तु नाजानांगौ जे आं बर'खौनो बाहायथारनांगौ देबनागरि स्क्रिप्टखौनो बिथांमोना जाहाथे सम दिहुननानै देबनागरि स्क्रिप्टखौ लानानै बेबायदि मेसेज ससियेल मिडियायाव एगारोब्ला जोबोद मोजां जोबोद बाख्नायजाथाव अब्ला जोंनि बर' लेंगुवेज बर' हांखो बेफोरो सिनायथि जागोन गुबुनजों डेभेलपमेन्ट जागोन दिनै एसामिस भार्सन सफ्टवेयर बेसे नांगौ दिनै हाजार हाजार दङ गतिके जोंनि बर'आवबो बिदि सफ्टवेयर दिहुनग्रा मानसिनिबो गोनांथि जाना दङ गतिके लासैनो डेभेलप खालामनायखौ बयबो जों जाहाथे गोसो गोरबोआव सोना लानानै डेभेलप जालांनो हागोन बेखौ जोङो सानलांनांगोन थ' बेल' नङा बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिनो जोंनि बर'नि गेजेराव गोबां जोंना जेंनाफोर दङ जेरैबायदि आंनि नोजोराव जों नुनो मोन्दों जे जोंना बर' रावा दिनैसिमबो गुगोलाव बेयो थिसनजायाखै जाउनाव जोङो भइस टाइपिं खालामनो हाया बे मोनसे जेंना बेनि अनगायैबो जों खायसे जोंना सावरायनो गोनां गोबां जेंनाफोर दङ जेरै जोंनि बर'नि माहारियारि जिथु आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद लोगोसे एबसुआ इयुनावहाय बड'लेण्ड दाबिनायखौ बिथांमोना आखायाव लाफिनगोन ना लाफिना बेफोरनि सायावबो गोबां जेंना दङ आरो लोगोसेनो जोंना बर'नि बावैसो मा सेपारेट डाइरेक्टरेट जोंनिया बे जानानै थांबाय इफेक्टिभ जाथ'वाखै बेनि सायावबो जोंना बर'नि गेजेराव खायसे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गोबां जोंना जेंनाफोर दंबोयो गोबां सावरायनो गोनां खोथा दंबोयोमोन जों बिथां जादब बर'जों नाथाय समनि आंखाल बिथाङा जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बिथांनि भेलुएबल टाइमखौ बिथाङा गारनानैबाबो दसे सम जोंनियाव नुजाथिफैबाय बिथांखौ जों रियेलि गोसो गोरबोनिफ्राय जों साबायखर जासिनो नांगोन आरो जोबथारनायाव जोङो बिथां जादब बर' बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'निफ्राय जोङो दिनै बिदाय होनो लाबाय बिथांखौ बिदाय होनायनि आगोल आगोल जों रोजासे साबायखर जासिबाय इयुनाव जोंनि बड'लेण्ड खौराङाव बिथाङा फैबावनानै जों बेबायदि गोबां बर'नि जेंनानि सायाव सावरायफैगोन होननानै जोङो मिजिं खालामो आंबो दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'सिम फैनानै जोबोद मोजां मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनैनि समाव जेनेबा ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलनि जाबायदि गोहोम बे गोहोमाव बड'लेण्ड खौराङाबो मोजाङैनो दावबायलांनो हादों होननानै आं मिथिनो मोनदों आरो नुगासिनो दङ बेखायनो आं बे समाव बड'लेण्ड खौरांखौ इयुनाव मोजां जालांथों आं बेखौनो आर'ज गाबबाय आफा बोराइ बाथौनि सेराव आरोबाव जोबथारनायाव बड'लेण्ड खौरांनि टीम गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय हामलायनायखौ जासिहरफिनबाय गोजोन्थों